रावबो माथो गैलालायनाय नोंना एमबिया गैखालालाय। कमेन्ट हरदो दंफैयो नै सासे दंफैयो नै सासे Hello, comment please, comment please, comment please. Comment हराखिसैलाय ब्रा सोरालायखो जाखो? कमेन्ट हरदोब्रा मा सिरि थाबाय थाखो फालाय? लागबो होआखै ओमफ्राय। गुड मर्निंथ' नंला दा गुड इभिनिंसो जाबाय। बोरिं फैबायना हेलौ मा ओंख्रि जाना फैखो? थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो? गैया जोंना ओंख्रियानो दिनै खुमब्रासो खुमब्रा दावदै एवनाय बानलु बाथोनसोमोन। नोंसिनालाय आब'?
ओंख्रिया गैया खुमब्रासो जोंनाबो खुमब्रासो। फुङावबो थाब सिखारा नालाय आङो। जोंहा जिंखासो दावदै जिंखा दावदै। नोंगौनो मिनिदों आं। ओंख्रिया खुमब्रासो जोंहा जिंखासो दावदै जिंखा दावदै। कारेन्टआ मैया टावारा गैयि ओरैबायदि जादों गामियाव दङ आरो टावारा टावार माबाया ओमफ्राय गाज्रि जादों नामा ओंखायनो नै दिनैनिफ्रायसो एसे माबादों ओंखायनो गैया मैया लाइटबो होनो मोनाखिसै। आंबा थानो सुखुवाखै गोदाव सोराव मोनलाबाय थादों। गोदावबो थानो सुखुवा गोदाव सोराव मोनबाय थायो। गोसो गाज्रि मोनबाय थायो। मैया नागिरबाय थादोंमोन आङो जेखौ आं सानखादों नागिरबाय थाखादों बिसोरो मा जाखो बुरियाबो होनबाय थादों आरो आंना गैला बे फैदावग्राफ्रा थानो सुखुखायाखिसै बिसोरो होनबाय थादों बुरिया आंनाबो। माथो खालामनो कारेन्टआनो गैया नालाय कारेन्ट लायनो सरि टावारानो गैया नालाय। बे आब' मनिसानियावहाय थांनानै फैनायनिफ्रायनो जिखुनु आब' मनिसानालाय LLB आव हाबनायनिफ्रायनो जाखादों जानायालाय। टावारानो थरसेल' गाखोदावखादों जायिआनो जायै गैया जाथायाखिसै। थांलाय फैलाय जाबाय थादों आरो उनावहाय मोनायावबो। भिडिअ'बो बानायबाय भिडिअ'बो जाया मोनायावहाय। टावार गैयिनि थाखायनो मोजां जायाखिसै नै दा मोनायाव मोजां बानायफिननांसिगोन उफाय गैला। सानावबो जाया दाउस्रि गाबनाय दाउ गाबनाय माबा गाबनाय रेकर्ड जाफाजोबो खालामनो हाया। बोरमा अमा दाउ गाबनाय गासिबो माबाजोबो मोनायावबो इदित खालामफिनजोबनांसिगोनसो दाहाय मोजांनो। मनिसा दावलेबाबो दिनै लाइभ होनोसै खोमा नागिरदोंमोन आं गैयाथ' मोनाखै आंबो। 10थायाव होग्रा ना 11थायाव होग्रा होननायखाय नागिरदोंमोन आं 9:30 सिखारखादोंमोनलाय आं दिनै 9:30सोआवनो। दङ सोरबा सासे माबा आदै आजासो होनदां बियो सिरि थागासिनो दङ। बिसोर बिदिनो सिरि थाग्रा अयभास दं आदै आजासो। आदा आबन फैबायना थेंकिउ आदा आबन आंनि लाइफ स्टाइलाव फैनायनि थाखाय दे जेबो नङा दे आदा। मनिसा दावलेबाबो दिनै लाइभ होआसै खोमा नागिरदोंमोन आं आंबो नागिरदोंमोन आंहा दासो फंबाय मोनसे टाइम लाथारनांगौ ना मोनसे टाइम लाथारनांगौ मोनसे टाइम लाथाराबा आफाखौ जायोना थांग्राफ्राबो नोङो जानला मोनला आग्राव बासं होनानै मारै जानो गोसोबा होनाय गोसोबा थानाय बिदिबाथाय जाया। बयहाबो खामानि थाजोबोना खामानि गैयि गैया रावहाबो। खामानिनि थाखाय इसिबां बेस्थ' बयहाबो खामानिखौ रावबो माबानो हाया। आदा रुबुल फैबायलायनो थेंकिउ आदा रुबुल आंनि लाइफ स्टाइलाव फैनायनि थाखाय थेंकिउ लाइक होनायनि थाखाय आदा रुबुल। बिदिनो आदा ओंखायनो एसे नाजादोंलाय टावार जानायखाय। खाम जायाना जायाखै जाबाय जानाया खुमब्रासो
ओंख्रि गैया खुमब्रा बाथोन दावदै एवनाय ओमफ्राय माबा मा होनो बानलु बाथोन मानायसो ओंख्रि दिनै बाजाराव थाङाखिसै नालाय आंबो आदा अबन मा खालामदों आदा अबन मा खालामदों नै मा खालामदों होनना सोंदों आदा अबन नोंखौ मा खालामदोंनो मोजां दे गोथाव जाथारला एसेबाबो रसबाबो नांथारगौ माबाफ्रानो नायदावोसो माथो उखुम मुदासो बिदिबाथाय बेजों गैया दे आदा रुबुल नै आं बेयाव थांनि मैया हंगारनायावहाय र' आं माबा सानदोंलै र' आं सोरनिखौबा आं सार्स खालामनानै माबा खालामहैनो दै अडिअ नोंस्रा मा ओंख्रि जाना फैखो आदा रुबुल मा होनदों होखायाखै मानिसा औ होखायाखैगोनथ' आंबो माबादों नायदों नायनाया आं सार्च खालामनानै माबाहैनोसै दे आं माबाजों माबा हरलालै डाइरेक्ट माबानिफ्राय चेनेलखौनो डाइरेक्ट सार्च खालामनानै माबाहैबाय आङो नाइस थेंकिउ हाइ थेंकिउ आदा रुबुल माबा हरनायनि थाखाय खैनो दाबो जाथ'वाखै आरोना मा ओंख्रि फालाय आंबो नै 12:10 फैनो मोनखादों माबा फुनो नागिरनायावसो होनो नागिरनायावसो आफावखौ जानो बायहेरायाव थांब्रबनांदों थादोंबाय थाबाय जारला मारला थेंकिउ आदा अवान लाइक दोनहोनायनि थाखाय आंना मानसि फैयाबाबो जायोलै नोंसोर सापर्ट होनायानो जायो हेलौ आब' मा ओंख्रि जाखो नै दाथ' मनिसा सना आइ लाभ इउ माबासो आरोना हेलौ डन ब्र थेंकिउ लाइक दोनहोनायनि थाखाय आदा मेक्स थेंकिउ लोगोआथ' दंलाजोबखायो ना नोंहा आदा रुबुलजों लोगो दंना गैया दा मेक्स नोंहा दा थांबा खोन्थाफिनदो आदा मेक्स अननानै प्लिज आंनो ब्लु होनानै दोनबाय र' नैबेजों बिसिनाथ' गैखाला आदा अबनाव गैखाला नैबेयावहाय जिखुनु जाया आदा अबनाव आब' रिंकिनावहाय गैखाला आरो हरखाजोबखाबाय आङो दा नैबे आइदि नोंनाव दंना गैयाथाय फैबाय जेखुनु सापर्ट लानानै थांदो जायाखैलै माबा आदा मेक्स मा होनो नों सेटिंआव एसे माबा खालामनानै लानानै दङ आदा मेक्स जाखांबाय नामा फंबाय जाखांबाय औ आदा माबासोमोन खुमब्रा बाथोन ओमफ्राय माबासो दावदै एवनाय बानलु बाथोन माबा सेटिंखौ एसे खालामनानै ला खोनाबाय आदा मेक्स आं नोंनिया जेनेबा नटिफिकेसना फैयाबा माब्रै नोंनि भिडिअखौ नायनो रोंनो दे नटिफिकेसन हाबबासो थाल मोनो नालाय मेक्सखौ आं बेग हरबाय मोनाखै मैयानो रिटार्न हरखांखाबायना दे सोर फन हरबाय थाखो होनबा मबाइल गंसेयाव भिडिअखौ अफ दा खालामनाय आदा रुबुलनिखौ माबा खालामगासिनो दं सापर्ट हरगासिनो दं मेक्सखौ आं बेग मेक्सनासो आन जादों बादि मोनदों नायफिनलाय मेक्स
खब्राखौ बाथोन खुमब्राखौ बाथोन जायो नोंस्रा दालि गोरान औ जेबो गैया नालाय खुमब्रा गोजा नालाय ओंखायनो बाथोन बायदि जेब जेब नालाय बाथोन होनो बिदिखौ जोंनाव आनो आनो आरो आदा मैक्सा ओमफ्राय मा होनदों जोंनाबो जोगोनार फंबाय अ जोगोनारसोना ए गोथाव दे खिन्थु आं खिन्थु मिरामिसबाथाय जाथारला आरो आंजों बिजल लाबो मबाइल नांगौ दे इस भिडिअ नायफुबाय थानायाव फन फैयोबा मा होनदों जालायबाय बिखुंगुरा जालायबाय बिखुंगुरा मा लाइभ होदों होदोंथ' दहाय फुङाव होआखैगोनलै बेबो आंबो माबादोंमोन आरोना दे होथों होनायखौलाय माथो खालामनो गावबागाव गोसोसो होनजायो आरोना नोंहाबो सापर्ट नांगौ नोंनि माबा आरोना बे र' आं माबायाव फिनाव होनानै दोननि आदारबुल लिंक आरो ना थेंक इउ अन थानायनि थाखाय होदों फंबायबो औ दे होथों औ दे बेसिबां थांखो सारि मिनिट थांबाय आरो सारि मिनिट 47 आंथ' गानखौ खोनायासै जेखुनु जाया आं नायस्ल' लिरना हरसै मानो होनना बुङोबा आं माबा फैजानो गियो आरोना कपिराइट फैजानो गियो उसुबिदा जायो ओंखायनो फुङाव बिना माबा जालांदों लायबा मा होनदों आब'आ आब' रिंकिया मा होनो फुगाव बिना माबा जालांदों लायबा फुङाव मा जादों आं बुजियाखिसै आब' रिंकि खोन्थाहरसै अननानै रिंकि लोगो जादो दे लोगो जादो दे लोगो आदा बुलजों बेजों गैया खोमा बे आब' इयारानो आब' रिंकिया आब' इयाराथ' दंखायो नोंजों हरबाय दे आदा रुबुल माबा थांखो ना माखोथाय आदा मेक्सआ थांबायगोनलै आदा मेक्सआ माबा फिन जाय खालामनाय गैया नों फिन आं फिन खालामनायनि बेखौ जायनो दे फिन खालामना होबाय आङो आदा रुबुलिखौ माबा थांबायगोन आदा मेक्सआ मा ओंख्रि जाखो आगै रिंकि मा ओंख्रि जाखोनो आं बावबाय दहाय मा होननानै खोन्थाहरामोनथाय आब' रिंकिया औ जिंखानो जिंखा ओमफ्राय दावदै एवनाय होनदों नामा जिंखाजों दावदैजों जिखुनु जाया आदा आब'नाव हरखांखाबायलै आं बिजों गैला र' नैबेजों गैयागोन आरो आब' रिंकिनाव र' जिंखा होनदों आं आदा आब'नाव औ जिंखानो जिंखा ओमफ्राय दावदै ए भिडिअ गोदान हगारनानै दंआरो आं थाल लागाराखै
औ मैया अफाय थाल लानो मोनबावनो मानो होनना बुङोबा मैया नेटानो गैखाया दासो मोनायाव ओरैनो लाइभआवल' माबा थांनाय जादों डिबि ब्लग हेल' थेंक इउ थेंक इउ थेंक इउ लाइक होनायनि थाखाय डिबि ब्लगस थाथ' अननानै थाथ'नो हायोब्ला फैबाय जिखुनु सापर्ट लानानै थांदो दे अडिअ बक्सजों सापर्ट दंना गैया सापर्ट गैयाबा दे सापर्ट होलायलायदो रिंकि साबदेन अननानै बेग होबानो जाबाय आब' रिंकिनावहाय माबा सापर्ट हरबाय ने आदा रुबुला बेजों गैयाबा हरदो आब' रिंकि नोंबो माथो नानि रिंकिबो दंफैयोलाय औ दङ औ दिबि आदा दङ आब' रिंकि दङ नि फेनकम अडिअ आदा रुबुल नैबे डिभिजों लोगो दंना गैया नोंहा गेथ' गेथाव दे जोंहाथ' जानो लुगैब्लाबो मोनजाया मानो मोनजाया जाखो आदा अन दे दा आं बेग हरगोन दे अडिअ बक्स औ दे दा होननो आब' रिंकिया आदा रुबुल थिन मिनिट सल्लिस 2 मिनिट थांबाय सोर गोदान दं लोगो जादो दे सोर सोर लोगो दं गोदान दंनो लोगो जादोंनो दे आं नोंनोबो ब्लु होनोसै दा थांबाल' अननानै खोन्थादे दिबि आदा दे लोगो जा लोगो जानो थिनदों आदा माबायाबो आब' रिंकियाबो गैया र' दिबि थांनि नोंनाव आं थांनोनो आदा रुबुला दे थांदो दे माबानावहाय आदा दिबिनाव कमेन्ट खालामदों आंनि भिडिअआव आं बेक खालामफिनगोन दे जिखुनु जाया बेक खालामलायबाबो माबाल' होननो नाङा आरोना मा होनो लोगो जाबाय सापर्ट बेक खालामफिन माबाफिन बेफोरबायदिल' होननो नाङा आरो नानि रिंकि आंहा लोगो दंखायो आंहा नोंजों लोगो दंखायोनो आदा दिबिनि आं नोंनो बिनिजों हरनि दे बे आंनि आइडिजों गारि सालायदों बेखौ नायदों नै आं दहाय हगारनाय 53 मिनिट जाबाय 109 जन ना गासै टटेल माबाया एसके भोजपुरी फ्रेंक हेलो सपोर्ट यार आप मेरी ब्लू लेकर भाग गया था इसलिए ढूंढ के भी नहीं मिला मेरे को आज मिला है ठीक है सपोर्ट ले लीजिए सपोर्ट मांगने से सपोर्ट मिला इधर एसके भोजपुरी फ्रेंक लाइक नहीं दिया तो लाइक दीजिएगा आदा दिबि ने माबा आदा रुबुलखौ माबा बेक हरनो ने बर' एसके भोजपुरी हेलो ब्रो एसके भोजपुरी खाम इसके आपको बुला रहा है जाओ सपोर्ट करने के लिए करो भाई लोग लॉन्ग सपोर्ट ठीक है आपको बुला रहा है दिबी बॉक्स लाइक कर दिया थैंक यू लाइक करने के लिए
मेरे से भी सपोर्ट लेकर चले जाना। मैं सपोर्ट करने वाला हूँ आपको भी। अभी मैं दूसरा डीबी ब्लॉग्स को सपोर्ट कर रहा हूँ पहले। अडिअ आं खालामगोन दे र' दे दसे दे दा दसे थानानै माबा हरबानो जाबाय दे। डीबी सब्सक्राइब अरे यार डायरेक्टली आप सब्सक्राइब कर दिया क्या? ऐसा नहीं करने का है यार। पहले वीडियो देखो, फुल वीडियो देखो। फुल वीडियो नहीं दिखा तो बाद में अन हो जाएगा, 100% अन हो जाता है। कोई फायदा नहीं है इस तरह सपोर्ट लेने से। पहले वीडियो देखो। डीबी सब्सक्राइब डन। डीबी सब्सक्राइब कर दिया। इसे डायरेक्टली सब्सक्राइब मत करो भाई प्लीज, क्योंकि इस तरह करने से बाद में अन हो जाएगा। 100 आपका भी अन हो जाएगा, उसका भी अन हो जाएगा। तो लाइव स्ट्रीम में आने का कोई मतलब ही नहीं होगा, कोई फायदा ही नहीं होगा सब्सक्राइब लेकर। इस तरह सब्सक्राइब करने से कोई फायदा नहीं होता है। इसलिए तो फुल वीडियो देखना चाहिए, फुल व्यू करना चाहिए, नहीं तो कोई फायदा नहीं है। आप सुन रहे हैं ना वीडियो? हाँ, वीडियो वॉच कर दो, पूरा वीडियो। नहीं तो कोई फायदा नहीं है, बाद में अन हो जाएगा। आपका भी अन हो जाएगा, उसका भी अन हो जाएगा। तो बाद में सोचेगा यार मेरे सब्सक्राइबर कैसे अन हो गया, ऐसा सोच लेगा आप। वीडियो वॉच कर दिया, कमेंट कर दिया, ठीक है ठीक है। अगर वीडियो फुल वॉच कर दिया हो तो अभी मैं डीबी का देख रहा हूँ। अभी भी बाकी है, 3 मिनट 6 सेकंड चला गया है अभी फिलहाल, और बाकी है 1 मिनट से भी ज़्यादा बाकी है अभी। अडियो खालामबाय दे। डीबी आदा नोंखौ माबा हरबायनो, सापर्ट हरबायनो। एस के सपोर्ट, एस के सपोर्ट मांग रहे हैं आपसे। ऑडियो बॉक्स आपसे सपोर्ट मांग रहा है, सपोर्ट दीजिए उसको भी, आपको भी रिटर्न मिल जाएगा जरूर। आब'नि गिता फैबाय। थैंक यू आब' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैलायनायनि थाखाय। लाइक होआखैबा लाइक होदो दे आब'निखि। दुखु दा मोनसे आब'निखि। आंनाव आइडि गैला दे हरनो, हरनायखिनि दङखिनियाव हरजोब्बाय आङो। अबेबाफोर मोनसेसो दंबावो खोमा नैबे लाइभ होनाय माबाजों, नैबे मबाइल गंसेयावहाय। दाथ' लाइभ होदों, मारै हरनो हानो। आंबाथ' गैला बायदि मोनजोब्बाय आरोना, हरजोबखानाय बायदि मोनबाय गासिबो जा दं। आदा डिबि हरबाय दे नोंनोबो। डीबी शेख डीबी शेख कर लो कमेंट। शेख करने के लिए बोल रहा है एसके भोजपुरी फ्रेंड। ऑडियो खालामबाय दे, खालामबायनो। थैंक यू अब रिंकी अन थानायनि थाखाय। हेलो लाइक देन, थैंक यू थैंक यू आब'नि कितनी। ओके बाद में करूँगी एसके भोजपुरी, बाद में करेंगे बोल रहा है। कोई बात नहीं है, बाद में करने से भी कोई अच्छा ही होता है, क्योंकि डायरेक्टली सपोर्ट करने से भी अन होता है कभी कभी। ओके हेलो बियाय बेयावनो बियायनो हनै दानो होबाय डिबि, गाबोनसो होनांगौमोन दे, अरजाला दे। ओमफ्राय ऑडियो सब्सक्राइब दोन। ऑडियो आपको सपोर्ट कर लिया उसने। मैं मा ओंख्रि खुमब्रा बाथोन, ओमफ्राय दावदै एवनाय, आलु सरि माबा फालु बाथोनसो, ओंख्रि गैया दिनै। रिंकि नानि खालामदो आंनिखौबो, नोंथ' खालामखायाखै र'। वाच के साथ कमेंट कर दिया भोजपुरी ने बुंदों आरो ना। ओमफ्राय आप भी सब्सक्राइब कर दो, मैं तो आपको कर चुका हूँ, रुको।
SID जाता हूँ भोजपुरी आपके चैनल में। आपका शॉर्ट वीडियो है भाई, लॉन्ग वीडियो नहीं है क्या? डीबी सब्सक्राइब कर दिए, डीबी सब्सक्राइब कर दो। ठीक है, बाद में करेंगे, अभी इतना जल्दी करने से भी आना होता है। खालामबाय तो आदा डीबी खालामबाय ने दे नानी रिंकी ने आदा डीबी ओमफ्राय क्यों डीबी देगा देगा, कोई चिंता करने का नहीं है, क्योंकि बाद में करेगा जरूर, रिटर्न मिलेगा आपको, डरने का जरूरत ही नहीं है। मैं भी कर दिया मेरे साथ आईडी से, देखो कमेंट से कर लीजिए आप। कमेंट थालांबाय दंमोन खोन्थादे अननानै। ओमफ्राय मा होनदों डीबी ओके ब्र डीबी रिटार्न ब्र डीबी सब्सक्राइब कर दिया खालामबाय तो बेखौ फरायखांबाय। ओमफ्राय मा होनदों आदा बना अडिअ बक्स बेक खालाम दे फुल वाच खालामबाय आं। फुल वाच खालामबायनो आदा बना आदा रुबुलनिखौ। व्हाट इज इउर बिलं फ्रम आसाम? What is your belong? Like डालो मेरा like डालो like भी दीजिए यार, देखो ना चेक कर लीजिएगा आप। ओमफ्राय मा होनदों माय लिंक सेन्ड करो। ओमफ्राय मा होनदों गिबि आदा मा होनदों आं गाबोन चेक खालामफिनगोन दे अडिअ ब्र सिन्था खालामनो नाङा। हेलो सर जी कैसे हो? अच्छा है अच्छा सर जी, थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए सर जी प्लीज़। मेरे ग्रुप से आया है, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू मेरे को सपोर्ट करने के लिए प्रमोद सर जी। और सपोर्ट चाहिए तो सपोर्ट मांग लीजिए सर जी, सपोर्ट रिटर्न मिलेगा आपको ऑडियो बॉक्स से। और UNS से सपोर्ट नहीं मिला तो रिंकी है, विभूति आबो फैबाय, थैंक यू आबो। ओनली शॉर्ट वीडियो वाच करो ओके। UNS एंड 24 आवार्स उनावसो हरगोन दे फेन दे जोंहा बिदिबाबो हरजा। SK भोजपुरी कर दिया ओके, रिटर्न दी दिया डीबी ब्लॉग ने आपको। SK भोजपुरी को कर दिया बोल रहा है ओके, रिटर्न करो ऑडियो रिटर्न बाद में रिटर्न करेगा, कोई डरने का जरूरत नहीं है, बाद में रिटर्न मिलेगा आपको सब कुछ। अभी लोग वॉच करो, ओनली शॉर्ट वीडियो वॉच करो। SK 24 आवर्स के बाद बात करूंगा, टेंशन मत लो। आदार दसे अननानै आंनि लाइभ स्ट्रिमावसो दङ ना, लाइभ होगासिनो आङो। औ दे दा सोना हरगोन आं। दाउआ हरनिफ्राय दाउआ प्रमेश सर जी आपको बुला रहा है डीबी सर ने, डीबी ब्लॉग्स में सभी लोग वॉच करो, ओनली शॉर्ट वीडियो वॉच करो। SK 24 आवर्स के बाद कर दूंगा, टेंशन मत लो। थैंक यू अब बेबायदिनो माबा नांगौ माबा आरोखि ना, डी कार्टून से दीजिए आपको, कमेंट चेक कर लीजिएगा, मेरा सफर आईडी है। ओके ऑडियो सास में UNS मा होनखो नै खाम आदा माबा अबाव नोंखौ लेंहरदों, थैंक यू ओके जी। प्रमेश SK आपको बुला रहे सर जी, शायद प्रमेश सर जी। माय मोबाइल बैटरी इज लो ओके मैं आपका ब्लू रख लेता हूँ। थैंक यू ऑडियो बॉक्स ओके बाय ओके बाय थैंक यू। मा जाखो आब' माखौ रागा जोंखो, दाउखौ रागा जोंखो ना माखो? बैटरी स्लो ठीक है। बैटरी इज लो सॉरी आई एम लेफ्ट ओके, कोई बात नहीं, मैंने आपका ब्लू रख लिया अभी।
जब हमको सपोर्ट करना सके हो तो मैं भी सपोर्ट करेंगे जो प्रमेश सर जी है ना वो बहुत अच्छा सपोर्ट करता है मेरे को बहुत अच्छा सपोर्ट करता है अगर उसके साथ रिटर्न सपोर्ट चाहिए तो सपोर्ट मांग दीजिएगा अब रिंकी शेफाली आदाबन डीबी ब्लॉग्स बहुत अच्छा सपोर्ट करता है मेरे को भी ओमफ्राय दाउखौ जानोसै दे दिबि आदा नायना फैबाय आं शेफाली फैबाय शेफाली मा ओंख्रि जाना फैखो जारु थेंक इउ आंनि लाइफ स्टाइलाव फैनायनि थाखाय आदाबो होनदों अके फेन होनदों अके शेफाली आंनिखौबो खालामबाय ना खालामबाय नामा होनना सोंदों ओमफ्राय आगै आंनि दाउसो बे आं थांथ'फा जाहैनांगौ फै दे नानि होनदों आरोना दिबुगा रिंकी नानी ओमफ्राय रमेश सर जी अभी भी है ना अगर अभी भी है तो प्लीज कमेंट करना मैं आपको सपोर्ट आईडी से सपोर्ट करता हूँ मेरी सपोर्ट आईडी से हाँ हाँ मान हमारा साथ एक्सचेंज करना चाहते हैं तो कुछ रूल्स है काम करना पड़ेगा हाँ बहुत रूल है रूल के साथ चलने से अच्छा ही होता है हाँ बोल लीजिएगा सर जी इस रूल को जैसे हम लोग ग्रुप में इस तरह काम करते हैं इस तरह करना है हाँ इस तरह करने से भी तो ग्रुप में भी ले सकते हैं ना हमारा तो अभी बहुत ज़्यादा हो रहा है चैनल आप लोग के साथ जुड़कर प्रमेश सर जी अभी तो व्यूज 350 से 200 से ज़्यादा होता है व्यूज नहीं तो पहले ऐसा नहीं जाता था 100 से ज़्यादा नहीं जाता है अभी 300 350 ऐसे चला जाता है पहले तो 100 से ज़्यादा ही नहीं होता था मेरा व्यूज जब ग्रुप में घुसा उस टाइम से बहुत ज़्यादा अच्छे तरह से ग्रो हो रहा है मेरा चैनल मा होनदों आदा दिबि निगिता आगै मा ओंख्रि अमा मैथा होनदोंना शेफालिया अमा मैथा मैखुनसो गुमै बियो दे गोथावयै नोंसिनासो गोथावथारमोनलै दिनैना ओंख्रिया शेफालि एखि मा ओंख्रि जाबोखो आंना टाइम मोनालै ब्र बेनिखायनो आं लाइभआव फैजोबनो हाया ब्र दे जेबो नङा ओमफ्राय मा होनदों जिखुनु जाया थांनोसैबा आंनो माखौल' होलानो थांबानो जायो आरोना खोन्थालांबानो जायो आं ब्लु लाखिफिनो रिंकि आब' आंजों लोगो गैयाबा लोगो जादो आब' रिंकि लोगो गैयाबा लोगो जादोनो मिथिंगा मा मिथिंगाखौ रागा जोंखो आब' बिउटि आयै नै आब' निखिनासो गोदावथार नै खुमब्रा अमासो आयो खदै गबायलां जोंहा दिनै ओंख्रि गैयाना आय' बिबुथि दतमा जासुलि मा जाखोलै मा जाखोनो गोथाव आगै नोंहालाय आब' बिबुथि नोंहालायनो जासुला जासुला गला दिनै फ्रि ब्र दिनै फ्रिबोनो जेबो नङा दे शेफालि होनदों दे शेफालि दे लोगो जा सना आं बेग हरगोन आब' रिंकिया ओमफ्राय आदा गना होनदों नेट स्ल' जाबाय थायोलै आंना बेथ' बेकार नोंसिना नेटआ स्ल' आंनियाबो मैया बिदिनो जादों ओमफ्राय मा होनदों प्रमेश सर जी क्या बोल रहा है जो भी हमको सपोर्ट करेगा और हमको सब्सक्राइब करके फुल वीडियो वॉच करके हमको स्क्रीनशॉट सेंड करने से हम भी सेम तरीका से सपोर्ट करेगा इस तरह करने से अच्छा ही होता है ना अभी तो फिलहाल उन लोगों के साथ टेलीग्राम ग्रुप नहीं होगा शायद टेलीग्राम ऑन नहीं होगा टेलीग्राम होने से अच्छा था जब हम लोग टेलीग्राम यूज़ करते हैं ना इस तरह टेलीग्राम यूज़ नहीं करते वो लोग शायद सर जी आनकाम ब्र अडियो साब दंखायो अडियो दंखायो डाइलेक्ट दा नांसिगोन ना नोंनि ओंखारिखौ रिसा सना सोंदों बुं रिसा सना फैदोंसै ना मा जाखो सोरखौ बुंगोन दा आदाबो नाम सरि आदा रुबुल आं बुजियाखै आरोना अके आब' रिंकि शेफालि
आंजों लोगो जादो सेफालि नोंखौ लेंहरदों नै आदा मेक्सआ आं लोगो होफिनो बेनिखौ ओमफ्राय मा होनदों नोंगौ ओमफ्राय मा होनदों आं लोगो खालामबाय आब' रिंकिजों लोगो जाबाय ने ओमफ्राय दिबिया होनदों मेक्स एक्टुब खम आदा मेक्स नोंखौ लिंहरदों ओमफ्राय मा होनदों प्रमेश सारजिया मा होनदों स्क्रिनशॉट मेरा टेलीग्राम में सेंड कर सकते हो अब उसके साथ लेकिन सर जी उन लोगों के साथ शायद टेलीग्राम नहीं है यूज़ नहीं करते ज़्यादा लोग यूज़ नहीं करते ना इसलिए जैसे गांव में है इधर मैं इधर गांव में तो कोई भी नहीं है इधर तो मैं ही करता हूँ ज़्यादातर यूज़ करता हूँ बहुत कम लोग यूज़ करता है टेलीग्राम हाँ मेरा टेलीग्राम का नेम प्रमेश क्रेप है हाँ हाँ आंनोबो नायदो अडिय' आंनिखौ नायदो होनदों अके मेक्स दं मेक्स डिबि अके मा ओंख्रि जाखो बर' बेदासो होनबाय ने ओमफ्राय अगर आप लोग का टेलीग्राम नहीं है तो प्लीज टेलीग्राम आईडी ओपन करके एक्सचेंज कर सकते हो हाँ अगर टेलीग्राम नहीं है तो टेलीग्राम डाउनलोड करके आईडी बना सकते हैं आराम से इस तरह करने से ज़्यादा अच्छा होता है ना टेलीग्राम लेने से जैसे मेरा टेलीग्राम से ज़्यादा ग्रो हुआ है चैनल इस तरह दतमा लोगो खालामबाय मेक्स फेन आंनिखौबो मैयानि अमा ओंख्रि मेक्स इउटुबार आं नोंनिखौ खालामबाय दे कमेन्ट खालामना दोनबाय अडिय' बिबुंथि आब' बिबुंथि ओंख्रि खिथाला आब' निगिया सोंदों आब' बिबुंथि मा ओंख्रिनो मा खोन्थादियानो आंबो बावबाय आब' बिबुंथिनिखौ ओंख्रिखौ प्लिज निउ काम माय चेनेल मिनिबाय ने मा ओंख्रि अडिय' सर जी मैं अभी आपका चैनल देख रहा हूँ प्रमेश सर जी अभी कितने मिनट का 7 मिनट का वीडियो है 5 मिनट 40 सेकेंड हुआ है अभी फिलहाल गुमै मा ओंख्रि जायामोन जोंना माबासो खुमब्रा बाथोन दाउदै एवनाय बानलु बाथोनसो ओंख्रि गैया दिनै नोंगुमैया नायदावनांदोंसो दिनै ओंख्रि गैयैनि मैयानि अमा ओंख्रिलै रिसा रजे सोरखौ रिसा होनोथाय आं बुजियाखिसै दिबि दोन सापर गोरलैया दिबिखौ इउटुब मेक्सआ माबाबाय आरोना आदा मेक्सआ सेफालि माबा आदा रुबुलजों सापर्ट गैया ना नोङो अडिय'जों हनै सापर्ट बिदों हनै सापर्ट हरदो दे भिडिअ नायनानै फुल भिडिअ नायनानै आं इउ एन खालामबाय दे आं नोंनिखौबो कमेन्ट खालामबाय दे आदा अवान नोंनिखौ खालामबाय दे चेक खालामदो थेंक इउ हेल' आब' बुलि ना आरो बयसबो नोंसोर ना आंखौ होदों नामा होआ हायो नाखै सना हो आगै प्रग्राम आयौ थेंक इउ दे आब' गोलाव माबानायनि थाखाय ओमफ्राय मैयालाय फैयाखै मानो गुमै मैया नों गुमैना कारेन्ट गैया टावार गैयामोन जा प्रब्लेम मैया प्रमेश सर जी मैं आपको सपोर्ट कर दिया है देख लीजिएगा आप चेक कर दीजिए मेरी सपोर्ट आईडी से दीजिए आपको सपोर्ट कर दिया प्रमेश सर जी ओमफ्राय मा होनदों गुमै आं बेखौल' फरायखांबाय मैया माबा टावार गैयामोन लाइभखौनो होनो हायाखै गोथाव अडिय' दतमा जासुलिआ ओंख्रिखौनो खिन्था ना रिसा सना ब्लु बोखारलाय ब्र दसे उनाव फैफिनगोन दे जेबो नङा दे आदा
ओमफ्राय आब' बिबुथि मानो खिन्थायाखै मानो खिन्थायाखै थांबाय ना आब' बिबुथिया थांनाय बायदि मोनबाय आङो ना खामानियावसो माबादों जाखो नांखो जो भी टेलीग्राम में हमारा साथ एक्सचेंज करेगा तो प्लीज बोल दीजिए कि हम बोरो कार्टून लाइव स्ट्रीम से हूँ बोल के जो भी टेलीग्राम में मेरे साथ होंगे तो बोल दीजिएगा बोरो कार्टून के साथ मिला है ऐसा बोलने को बोल रहा है तो अगर टेलीग्राम चैनल किसी के पास है तो इस तरह से एक्सचेंज करने से अच्छा ही होता है हाँ थारमाने प्रमेश सारा बुंदों आरोखि ना जाय टेलीग्राम दङ आइडि दङ टेलीग्रामाव दङ प्रमेश सारिनावहाय माबायोबा स्क्रिनशट खालामनाय एक्सचेन्ज खालामोब्ला गावबो बेबायदिनो सापर्ट होगोन जाहैबाय आरोना जेरेखम दा जोङो सोलिलायो दा आंनि चेनेलाबो एसेजों थाफानानै ग्र' जादों बिदि होनदों आरोना बुंबानो गाव एक्सचेन्ज हरफिनगोन आरोना ए दङ ओमफ्राय मा होनदों जानला मोनलासो थुला बायदों आं फरायनाङा दे आं ओरैसो फरायखादों अडिअ' पेन खालामबाय ओमफ्राय मा होनदों ब्लु लाखिदो दे मानो आब'निखि थांसिगोन नामा आयै आंखौ एसेबो सापर्ट होथारला दसेबो आब'निखि डिबि ब्लग अके दे थेंक इउ आदा डिबि सापर्ट होफैनायनि थाखाय जाहैजानो गिदोंलै रिसा सना बिबुथि जासुलिया ओइ आगै थाथ' र' बिफुंगुरि दसे थांनि दा फैफिनगोन दे होमबालाय सर यहाँ से चैनल में जाकर सब्सक्राइब करने से ये याद नहीं होगा ठीक है प्रोमेसर जी डायरेक्टली टेलीग्राम में जाने से याद हो जाता है ना हाँ ये सही बात बोला सर जी आपने थाथ' दे हाय नाइस दे थैंक यू आबरिंखि दालि रुबुल ना भाजा हा जासोलि जाखाबायलै गुमै गेना मा जाखो मा जाखो खिफि सरि मा जाखो मानो सरि जालाबायखो गोदाव सोरावलाय सरि नाङालै आब' मनिसा दे टाइम मोननाय समाव फैनो हादों बेनो बिराद गोजोननाय थायो आब' मनिसा लाइक होआखैबा लाइकल' होदो आब' मनिसा सेफालि आं खालामबाय आरो मैनै भिडिअ नायबाय आंनिखौबो खालामदो सेफालि हरनोनो हनै जि ना मा जाखो आब'निखि दे मनिसा फैबाय मनिसा फैबाय आंहा मबाइल चार्ज गैया दे लाइक होदो यहाँ से सब्सक्राइब करने के बाद में अनसब्सक्राइब भी कर सकते हैं तो टाइम हम किसी को बोल नहीं सकते हैं आपने हमको अनसब्सक्राइब कर दिया बोल के ऐसा ही होता है हाँ लेकिन जो भी इधर सब्सक्राइब करता है ना तो आन भी नहीं करता है क्योंकि जो भी आता है ना सब हर टाइम में मेरी लाइव स्ट्रीम में आ जाता है सर जी मेरे LLB में जो लोग अभी आया है हर टाइम मेरे को सपोर्ट करते हैं मेरी LLB में आकर मा होनदों दे मेक्स आं दाहायनो खालामगोननो दा लाइभआव थानायखाय थांथ'नो बादों खोमा आंना दुगैनाङा ओमफ्राय मा होनदों ओइ दाउलेब मानोलाय फैयाखै नों आंबो नागिरदोंमोन आब' मनिसानि लाइभखौ मानो फैयाखै होनदों आरोना आंबो थांदोंमोनथ' नागिरलाहैदोंमोन फैदों खोमा आब' मनिसाया माथो फैयाखै होननानै नागिरहैदोंमोन मेक्स आं दाहायनो दे दाहाय हरफिन जेबो नङा ओइ दाउलेब मानो लाइभ फैयाखै बेखौ फरायखांबाय मनिसा दाउलेब मनिसा साब दोन प्लिज बेक आब' मनिसा बेक खालामफिननो बेक हरफिनबानो जाबाय आदा रुबुलनो अडिअ' बक्सनो ओमफ्राय मा होनदों
खालामबायसो बुंदोंमोन दाहायनो खालामदों दहायनो खालामदोंनो आब' मनिसा थांखो ना माखो आं थांनायनि दै माबानावहाय बिजों खालामखांबायलै बे आइदिजों हरखांखाबाय माथो ओमफ्राय र' आदा रुबलथ' दहायसो हरखादों आङो आब' मनिसानियावहाय दंना गैया बे आइदिजों बेजोंबो दंखायो आब' मनिसानाव माथो दंखाजोबोलाय प्रमद सारजिनावबो हरखांखाबाय आङो आब'निखि आयदा दंखायोलै बेनावबो ओमफ्राय नागिरदोंमोन आं नोंखौ दाउलाब लेब नागिरखादोंमोनथ' आंबो आब' रिंकि आब' मनिसाखौ थांबायबो खोमा थांबायगोन ओंखायनो जेबो रिप्लाय होआखै अगर वो अच्छा से सपोर्ट करता है तो उसका ग्रुप में ऐड कर सकते हैं ना आब' रिंकि थारमाने होनदों आरोना मोजां रोखोमै सापर्ट खालामनो हायोब्ला जोंखौ आरोखि मोजां रोखोम सापर्ट खालामनो हायोबा जों ग्रुपावबो एड खालामगोन होनना बुंदों आरोना प्रमेश सारजिया अगर वो अच्छा से सपोर्ट करता है तो ग्रुप में ऐड कर सकता है ना हाँ कर सकता है क्योंकि ग्रुप में बहुत लोग हैं 200 से भी ज़्यादा लोग हैं 200 से भी ज़्यादा लोग होने से तो आराम से सब्सक्राइबर 200 सब्सक्राइबर मिल सकते हैं आराम से तो इधर में से कोई भी अनसपोर्ट नहीं करता है अच्छे से सपोर्ट करता है तो जितने भी लोग हैं फुल व्यू करके सपोर्ट करता है जैसे हम लोग को करता है इससे ओमफ्राय मा होनदों रिंकि दैमारि आं खालामबाय आंनिखौबो खालामदो दे कमेन्ट नाय जालालै थाबथा थायो बायो आंहा बिदिबाथाय दे आदा बन्दाया आफाखौबा मानोथो माबावनो थाथ'दो दे आदा आंबो लाखिनोसै दे आफाखौथारबा जेबो नङा दे आदा बन्दाया टावार जाथारोलै माथो खालामनो आब' रिंकिया थेंक इउ रिंकि रिटार्न मि मेक्सआ होनदों आरोना आब' रिंकिखौ रिटार्न होनदों जागोन मेक्स जागोन होनदों आदा मेक्सनाव गैया आंलै सरि आदा मेक्सनाव थांनि आङो बावदोंसो आङो आदा मेक्सनाव गैया गैया दे आदा मेक्स आं भिडिअ गोलावखौसो नायनानै हरगोन दे सापर्टआ आं बिदि सर्ट भिडिअ बायो 6 मिनिट 26 सेकेंड माबायाव नायनोसै दे प्रमेश प्रमेश सर जी आपको बुला रहा है मैक्स आपको आदा मैक्स होनदों आरोना ये मैसेज जो भी ब्रो कार्टून का लाइव स्ट्रीम में आप लोगों के लिए थारमाने प्रमेश सारजा बुंदों आरोखि ना टेलिग्राम ग्रुप दंना गैया आदा मेक्स नोंनावहाय दङ ने आब' मनिसा खोनासंखुमागासिनो दङ दे दि कार्टुन सापर्टनि नै आं माबाखाबाय नोंनियाव थांखाबाय नै आं भिडिअ गोलाव नायदों ना 6 मिनिट 26 सेकेन्डनि भिडिअसो नायदों दे आं बे फिसा केरेक्टार माबाखौ नायाखै दे दिखुंगुर नावबो थांदों दे थांदो जेबो नङा थारमाने आदा मेक्स होनदों आरोना बियो टेलिग्राम ग्रुप दंना गैया नोंनावहाय टेलिग्राम ग्रुप दङबा थारमाने सापर्टखौ स्क्रिनशट खालामनानै हरनो हायोब्ला मा होनदों जोंनि ग्रुपावबो एड खालामनो होनदों आरोना टेलिग्राम ग्रुप दंबा थारमाने बेवहाय सापर्टआ मोजांसिनमोन नालाय माबा 1000 कमप्लिट जायाखैबा आरामसे कमप्लिट जाहैगोन बेवहाय बेयो जोंनि टेलिग्राम ग्रुपावहाय एड खालामजानो मोनबाथाय आरोना मा होनदों मनिसा आब' मनिसाखौ गाबज्रिनो आब' रिंकिया ओमफ्राय बे खुंगुर आगैआ आंनि कमेन्टखौनो नुवा फैबाय आं ब्लु बिबानो जायोमोन ना आब' बिबुथि मानसि बुरजा थांदां बेनावहाय ओंखायनो ओमफ्राय मा होनदों बे दि कार्टुनआ सोर आंसो गावनाव दंहैखायोगोन आं नायखांखाबाय दहाय
आं हरखांखाबायगोन बिजोंबो। खोनाबाय सेफालि आंसो दि कारटुना ओमफ्राय नोंखौ गाबज्रि गाबज्रिसो नोंखौ ओ गाबज्रिसोनो जों आरोना थिफ्रि ने आदा गौथुम फैबाय थेंकिउ आदा गौथुम बावदों आदा नङालै सालथे गौथुम ओमफ्राय खैथायाव लाइभ होगोन खैथायाव लाइभ होगोन नोंनि लाइभ स्ट्रिमखौ मोजाङै फिक्स खालामब्रा आब' मनिसा नोंनि जानला मोनला लाइभ स्ट्रिम होनायखौ सोर थांनानै सापर्ट हैनो हानांगौ दे मोनसे थि टाइम लानांगौ जेनेबा नै आङो दा 12था लायोना टाइमा थिग 12थाबाथाय आं होबाय एसे एनै हेर फेर जानो हागौ आरो लाइभ होनाया 5 मिनिट 10 मिनिट बिदिया जेबो नङा थाङो बिदिबाबो ओमफ्राय नों जानला मोनला होयोबा नों 11थायाव लाबाय जेनेबा 10थायाव लाबाय 10थायाव लाबाय थाना मानोथो मा मोजां रोखोम थाया मोजां रोखोम थानांगौ आब' मनिसा होमबासो सापर्ट होनो हायोना मा होनदों लागाव सालथाय गौथम लागाव बङाइगाव सोरखौ सोरो होनदों खालामबाय फंबाय आं आगोलाव टेलिग्राम सलायखायो मोन दा आनइनस्टल खालामना दोनदों प्रमेश सर जी आप अभी भी है तो प्लीज़ मैसेज करना अभी उस एक आदमी है हमारे ग्रुप से LLB में है उसने अभी टेलीग्राम ग्रुप ज्वाइन कर लिया है तो उससे सपोर्ट ले लीजिएगा रिटर्न भी मिलेगा बिनिया नामा जाहैबाय माबानिया मा होनोमोनथाय जो भी टेलीग्राम में बना साथ एक्सचेंज करेगा प्लीज़ बोल लीजिएगा हाँ वो भी मनता है प्रमेश सर जी अगर अगला उफाय थांबायलै मोनाखिसै आं स्क्रीनशॉट मेरा टेलीग्राम का नाम प्रमेश क्रेब है प्रमेश क्रेबनो माबानि चेनेल माबानि नामा आरोना माय टेलीग्राम नेम प्रमेश क्रेब हो खोनाबाय आदा मेक्स बे माबाना प्रमेश सारजिना जाहैबाय माबानो नेम इज प्रमेश क्रेब बेयाव माबा सार्च खालामबानो मोनगोन आरोना ओमफ्राय नोंनाबो कमप्लिट जायाखैबा जोंनि ग्रुपावहाय एड खालामजानो मोनोबा आरामसे नोंना दा 871 ना 871आ नोंना आरामसे माबा 1K आरो नोंनिया भिउसआबो खम जायोना भिउसआव आरामसे भिउस मोनहैगोन नोङो ओमफ्राय मा होनो बबेसिम सहैखोमथाय माबा नागिरनानै मैयानिफ्राय बेयाव जाया माने आं बुजियाखिसै आब' बिबुथि मैयानिफ्राय बेनाव जाया कमेन्टआ जायाना ओमफ्राय मनिसाया रागा जोंबायदो मैयानिफ्राय बेयाव जाया मैयानिफ्राय बेयाव जाया आरोना मनिसा मा ओंख्रि जाखो होनदों आरोना आं खोन्थानायखौ खोन्थानो मनिसा मा सेफालि होनदों आरोना ओमफ्राय मनिसा प्लिज बेक मनिसानाव प्लिज बेक होनदों आदा रुबुला हेल' बेक हरदो दे आब' मनिसा आदा माबानो अडिअ बक्सनो ओमफ्राय एसे बेस्थ'आव दं दे जेबो नङा दे लाइक होआखैब्ला लाइकल' हो हेल' गौथम बिबोनां सना आब' बिबुथिया होनदों ओमफ्राय अडिअ बक्स होनदों ब्लु लाखिथ'दो मबाइलखौ चार्ज होनि दे थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सापर्ट फैनायनि थाखाय आबन सरि आदा रुबुल आदा बन माखौबा माबाबाय नै आब' मनिसा दा नानि आं लाइभआव फैगोन ना फैया मायथाइनि दे टाइमा खयथायाव होयो बेखौल' खोन्था नों आंहाथ' नै 2टानिफ्रायनो सोलाबा होमबाबो दसे नुजाहैगोन आं ओमफ्राय बा ओखिया अडिअ नोंना आंजों दंखायोनो टाइम ला नों दाउलेब सना टाइम लानांगौ कार्टुन लाइव स्ट्रीम आवाज कर रहा ये है जिसका टेलीग्राम आईडी है वही लोग के साथ एक्सचेंज कर सकते हो नहीं कर सकता है ठीक है दा 2टायावलाय फैगोन दे दा दसेबाबो थांनो नाजागोन गौथुम टेलीग्राम नेम इज प्रमेश क्रेब आदा मेक्स माबानो टेलीग्रामाव जइन जादों नै नामावहाय बाय जासुलि दे आदा रुबुल आंनालाय 10थानिफ्राय माथो गैया दिनै नायदोंमोनथ' 20थायावनो
थायो दा दिनै होआखै मबाइल चार्ज गैया हाब्रुबारियाव गाहर ओमफ्राय मा होनो दानो एड खालामना होब्र' बे माबायावहाय रायज्लायहैदोब्रा माबा बेजों प्रमेस सारजों माबा हैदो बेनि नामाव थांदो ओमफ्राय जागोन बे उनाव ओमफ्राय र' आं बिनाव थांनोसैलाय दे बिजोंबो गावहा फैजाया खेनसेबो फैयो आब' मनिसा नोंनावहा बिया ओमफ्राय नाइस थेंकिउ आब' प्रिंकि दे माखौ दे होनदोंथाय आब' बिबुथि आं बुजियाखिसै ओमफ्राय मा होनदों लिंक हरलाय टेलिग्रामनिखौ ब्र' टेलिग्रामनिया जिखुनु जाया आंना एस के डि बर' कार्टुन माबाखा टेलिग्रामना एस टि के बर' कार्टुन सार्च खालामबानो आंनि ओंखारहैगोन दे फैगोन गौथम दे दा जागोन दे फंबाय ब्लु बोखारदो ब्र' दे मेक्स र' बेग हरनि नोङो आब' रिंकिया नोङो मेक्स दसे थाथ' प्लिज रबि हमको सपोर्ट करना चाहते हैं और सपोर्ट आपको चाहिए तो टेलीग्राम इनबॉक्स में बात कीजिए ओके 1113 हाँ 1113 प्रोमेस्क्रेप हाँ 1113 प्रोमेस्क्रेप नाम से मिल जाएगा प्रोमेस सर जी मेरा कितना था मैं भूल गया मेरा प्लीज़ मेरा बोल लीजिएगा मेरा कितना था कोड नंबर कितना था मेरा प्लीज़ बोल लीजिएगा मैं भूल गया मेरा कोड नंबर कितना था आपका तो 113 है मेरा कितना था मैं भूल गया सॉरी यार र' आं डाउनलड होदों र' प्रमेश सर जी आप सुन रहे तो प्लीज़ मेरा कोड नंबर बोल लीजिएगा यार मैं भूल गया मेरा कोड नंबर हो मंजुलि ब्रह्म फैदोंहाय थैंक यू आब' मंजुलि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो दे आब' मंजुलि लाइक होआखैबा लाइक होदो बावदोंसो नै आंहाबो मबाइलखौ आदा मेक्सनि भिडिअआ जोब्बाय रायज्लायनानै नै साबसक्राइब खालामनो बावदों दे खालामबाय दे आंनि नोंनियाव दंगासिनो दंमोन ओमफ्राय मा होनदों लाइक एन्ड थेंक इउ आब' मंजुलि जाय आंनि लाइभआव फैया आंबो बिसोरनि लाइभआव थाङा दे दा थांनो लाजागोन दे गौतम र' आं नायनि दै सापर्ट गैया दे दि कार्टुनजों आं सापर्टनि 1 मिनिट 36 सेकेन्डनि भिडिअ नायनि आङो आब' मंजुलिजों सापर्ट गैया माने सापर्ट जालायदो आदा आं बुलु होफिननि आदा बननो टेलीग्राम का लिंक दे दिया प्रमेश सर जी ने मैं पिन करता हूँ चला गया है साइड लोग गो टू चैनल पिन इसमें सर जी का टेलीग्राम लिंक पिन कर दिया अभी आप लोग सपोर्ट करना चाहते हैं तो सपोर्ट कर सकते हैं और क्या बोलते हैं रिटर्न भी मिलेगा अगर ग्रुप में ऐड किया जाएगा तो बहुत अच्छा ही होगा जो भी 1K का करीब है तो आराम से 1K हो जाएगा क्योंकि 200 से भी ज़्यादा लोग हैं उधर हम लोगों के साथ र' आं डाउनलड होदों र' प्रमेश सर जी मैक्स यूट्यूबरा अभी डाउनलोड कर रहा है प्रमेश सर जी मेरा कोड नंबर कितना था मैं भूल गया यार टेलीग्राम का फैया माथो खिफि मनसानियाव फैखायाना जाय बेखौथ' फरायखांबाय ओमफ्राय माना बिबुथि बाजै गाबसुलि सना थांबायना बियो
सरि दे आबा नोंखौ थांबाय नोंदों जेबो रिप्लाय जाखांबाय गौथम आगै प्लिज सापर्ट होबा बयबो सापर्ट होखायो बयबो नंगौ नोंनिया गौथम नायखांबाय दै आं नै नोंनो सापर्ट हरबाय आं नोंनावहाय नायसुलेटना हरसै दै नायदो सापर्ट हरबाय वेरी नाइस प्रोमेसर मेरा कोड नंबर कितना था भूल गया मैं यार टेलीग्राम का कोड नंबर भूल गया मैं प्लीज इसका कोड नंबर बोल लीजिएगा मैं भूल गया ओमफ्राय र' थाथ' बाबु गाबदों अन दं दे खाम हरथाव आं नाथाय अन दं दे आब' मा होनदों आदा मेक्स फंबाय आं गोदानै लगइन खालामनो हायाखै आं आगोलाव लगइन खालामदोंमोन बे आगोलनि माबाखौ माबादोब्रा आगोलनि आइडि माबाखौ होफिनबानो जायोना जेबो नङा ब्लु दाखाव आं हाथ'बा खिथा गोखाव मा होनदों ओइ ब्लु दाखावखा आं थांबा खिन्थाखायो आपके आईडी प्रमेश क्रिप माबा डीबी सर जी डीबी ब्लॉग्स मैंने पिन करके रखा है उसका टेलीग्राम का थैंक यू मेरा टेलीग्राम का 19 है नैबेयावहाय मोनगोन नोंसोरो आंनिया जाहैबाय नैबे हो आंना जाहैबाय 19 ओमफ्राय आंना जाबाय 19 STK बर' कार्टुन बेनो जाहैबाय आंनि माबा हो बे जाहैबाय आंनि आइडि टेलीग्रामनि बे जाहैबाय आंनि टेलीग्रामनि आइडि ओमफ्राय मा होनदों आपके प्रमेश सर जी का आईडी मैंने ऊपर में लगा दिया है पिन करके तो प्लीज़ ज्वाइन हो जाओ अगर आप लोगों के पास टेलीग्राम आईडी है तो उसके साथ कांटेक्ट कीजिए तो आपको ज़रूर फ़ायदा होगा ओमफ्राय मा होनदों आपकी फंबाय आं बेखौथ' फरायखांबाय दालिना भाजासो आगै दालिना भाजासनो थैंक यू प्रमेश सर जी आपने मेरे कोड नंबर दी दिया नायबाबो थाबथायोलै थाबथायोना दे जेबो नङा आदा बन माबा खालामनायखौ ओमफ्राय आं ओंखाम जायाखै बाजै गाबसुलि ओंखाम जायाखैनो ओमफ्राय थैंक यू आब' रिंकि थैंक यू टेलीग्रामावहाय जइन जायोबा नैबे माबा खोनाबाय डीबी ब्लग्स सापर्ट हरदां माबानो मन्जुलिनो र' ओंखाम जानि खिफि दे दा जा दे मानोथो फैखो आदा बिनाव थांनाया आं ओंखारथ'सै दे आगै खामानि दं मावनांगौ दे होमबालाय ओइ ओमफ्राय मा होनदों मानो जायाखै गौथम र' ओंखाम जानि खिफि दे जा आं ओंखारथ'नोसै दे जेबो नङा थेंक इउ ओंखाम जाला आं बासै मानो ओंखाम जाया जाखो जो भी प्रमेश सर जी के साथ कांटेक्ट करना चाहता है तो पिन में लगा दिया मैंने टेलीग्राम का आईडी तो उसके साथ कांटेक्ट कर सकते हैं तो आपको भी अच्छे तरह से सपोर्ट मिलेगा और ग्रुप में भी ऐड कर सकता है जो हमारे ग्रुप है उसमें
तो जो भी जिसके साथ 1K कंप्लीट नहीं आराम से कंप्लीट हो जाएगा क्योंकि हम लोग उधर 200 से भी ज़्यादा लोग हैं तो आराम से कंप्लीट हो सकता है। तो 200 लोग अगर एक साथ सपोर्ट कर दिया है तो आराम से व्यू भी ज़्यादा बढ़ जाएगा। जैसे कि मेरा अभी 300 से ज़्यादा बढ़ जाता है एक वीडियो में, इस तरह हो जाएगा। लेकिन नियम है उसमें, तो जो एडमिट लोग है वो लोग समझा देते हैं कैसा कैसा करना है कैसा कैसा नहीं करना है, तो समझ में आ जाएगा बाद में आराम से। बा आगैमोन बा दे अब जो भी टेलीग्राम में इनबॉक्स में मैसेज करेगा प्लीज़ बोरो कार्टून लाइव स्ट्रीम से हु बोलिए और हमारा सेट से आपको फुल सपोर्ट मिलेगा। हाँ हाँ, जो भी प्रोमेसर जी के साथ सपोर्ट करना चाहता है तो बोरो कार्टून लाइव स्ट्रीम से बोल लीजिएगा। हाँ ओमफ्राय मा होनदों बायागौमोन ओमफ्राय गुमै थाथ'दो बबाव बाबुनो ओंखाम खुरना होनो आंल' दे आं ब्लु लाखिनोसै होमबालाय। होनलाय मा होनदों आंना गुमै बेखौल' फोरोंबाय रागायानो खुन्थिया गावनो सोला गिरनोसो नागिरनानै लासिगोन आं जारलालै बे आदामोनलै टावारा नाङा बिसिनावहाय। ओमफ्राय अके बाय दे आदा दिबि खोनाबाय माबायावहाय कन्टेक्ट जाबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय मा होनदों प्लिज कमेन्ट हर कमेन्ट र' मामिजों थांनायनि नायनायनि ना गोरान दे फैदो मोजां जादों दे आंनि बे ना गोरानजों हरनि दै बेजों गैया बायदि मोनदां आब' मनजुलिनावहाय 1K जाफिनबायना आब' मनजुलिना। माथोलाय होला आब' मनजुलियाबो दाना फंबाय माथो फैयाखै गावसोनलाय माया फैयाखै टेलिग्रामा नोंनि बे आगोलनि आइडियाब्रा बे आगोलनि आइडिया ना मारै जेनेबा फैयोब्ला ओरैबायदि खालामब्रा आगोलनिया जुदि नोंना माबादोंब्ला ओरैबायदि खालाम र' नोंनियावथ' माबा क'डनि मोनसे मेसेज फैखायोना क'डनि माबाया नों जे मबाइल नाम्बारा होयो बिजों माबायो नालाय। 3 जाबाय 1K सानथाम जाबाय आरोना 1K आनो अभी टेलीग्राम में मैसेज करेगा मैं फ्री होने के बाद आपसे कांटेक्ट करेगा ओके और अभी मैं तो बिजी हूँ सर मैं आपको लाइव स्ट्रीम से जा रहा हूँ ओके बाय सर। ओ थैंक यू प्रोमेश सर जी, आपने मेरे लाइव स्ट्रीम में आकर मेरे को सपोर्ट किया इसलिए मेरे दिल से आपको थैंक यू बोलता हूँ सर जी। थैंक यू वेरी मच सर जी। इसे तो आप हमसे कांटेक्ट में रहते हैं हमेशा। तो ठीक है सर जी, मैं आपका ब्लू रख लेता हूँ। मैंने बोल दिया है अभी कुछ लोग हैं क्या बोल रहे हैं अभी टेलीग्राम इंस्टॉल कर रहे हैं वो लोग
उसके बाद आपसे कांटेक्ट करेंगे ऐसा बोल रहा है। किसी का तो अभी पुराना था इसलिए अभी लॉगिन ही नहीं हो रहा है ऐसा बोल रहा है। मैं सर जी आपसे कांटेक्ट करना चाहता था। तो ठीक है सर जी। अब माबा मंजुलि माथो नों कमेन्टखौ अफ खालामनानै दोनदों मारै मोनथिनांगौ नोङो कमेन्ट अफ खालामनानै दोनोब्ला? खोनाबाय आब' मंजुलि? थैंक यू आब' रिंकि। दुखुलै आगै आंहा दा मानि माइआ सासे मानसिनि भिडिअ होना स्ट्राइकआ फैबाय। आं दा मानि भिडिअ लाइभ जेबो होनो हाथ'वा। थारमानि मालायनि भिडिअखौनो आपल'ड आं दाखालि नायखादों नोंनि भिडिअखौ नोङो माबानिखौबो होदोंथ'। आं जेबोसो बुङाखै। दाखालि नुखादों आङो मालायनि भिडिअखौ मालाबाबो जिबनावहाय दाहोलाबायखा। कपिराइट स्ट्राइक फैबाबो मनेटाइजआ बिराद प्रब्लेम जागोन। नै दाबो दंबावोसै नै। थारमानि भिडिअखौ होयोबा मालाय भिडिअखौ होयोबा नोङो माबा खालामनो हागोन आरोना मा होनो नोंखौ नों सिगां रायज्लायग्रो आरो हायोबा बेखौ फटक रिएक्सन भिडिअ होनायखौ मिथिखागोनदां नोंसोरो रिएक्सन भिडिअ होनाय जेनेबा साइडजोंहाय फिसा दोनबाय ओमफ्राय नों गावनि फेसखौ देखायनानै रायज्लायबाय बेबायदिखौ मिथिखागोन। डाइरेक्टलि भिडिअखौ होयोब्ला कपिराइट फैयो आरोखि। दा नै नोङो मिथि नार्जारि हाबा जानाय दङ माबानि दङ दां एक्स बयफ्रेन्ड माबा बेबायदि दंलाजोबोगोन नै मोननैसो दङ। मालायनिखौ जानला मोनला होजाया उनावहा मनिटाइसआ बिराद प्रब्लेम आरो बिदि होलाबायनाया। आंहा दुखुलै आगै आंहा दामानि भिडिअ होना स्ट्राइक फैबाय। आं दा मानि भिडिअ लाइभ बिदि फैबाथाय बिराद जारलालै बिदि स्ट्राइक फैबाथाय बेसेबां खस्थ' खालामनानै नों बिदि फैजाबाथाय। दे फार्स्टआवथ' वारनिं जागोन दे स्ट्राइक मोनसे फैनाय आरो सेकेन्ड टाइम फैबावबा माबा वारनिं जागोन। खेनथाम फैबाथाय चेनेला डिलेट जायो नालाय। बिसोरखौबोथ' मालायनि होनानै दङ नै माबानिखौ मालाय होखानायसो जानांगौ बेथ' भिडिअ'आ। ओमफ्राय मा इउटुबाव बन्द' खालामना दोनबाय बन्द' खालामना दोनो। टेलिग्रामनि लिंकखौ हर फंबाय। ओइलाय नै बिराद प्रमेस सार्जिना दङ नै बेलाय माबायाव दंखायो गोजौआवनो दंखायो फिनावहाय नायफिनाव लिंकआ आंना माबा हरखाबाय आङो र' आंनि आब' माबानिखौ मन्जुलिनिखौ सापर्ट खालामग्रोनि आं भिडिअ नायदों दा कमेन्टआ अफ जानानै दङ नै बेना। ओमफ्राय बैबायदि लावथि बे माबा लिरनाय दंना आलासि खाबारि जाबाय होनदोंना ओमफ्राय नोङो लावथि मोननै होदोंना बेखौ मोननै होनो नाङानो मोनसेल' हो। मिसलिडिं डाटा माबायावहाय फैजानो गिनांगौ आरो बिदि होलाबायोबा आंनाबा चेन्ज खालामजोबनांगौ माखासे। दा आं जेरेखम भिडिअ'आव होनानै दोनोना जेनेबा लावथि मोनसे सिदा दङना सिदाखौ होदो माबा मोनसे गेप खालामदो ओमफ्राय लावथि सिदाखौ होदो ओमफ्राय गेप खालामदो ओमफ्राय माबादो आरोखि बेबायदि। बिदि होबा साबसिन जायो आरोना। ओमफ्राय टेलिग्रामनि लिंकखौ हर फंबाय। हरखाबाय आङो। साननैल'सै सानानो दे भिउ फैयो होनना होलाबायो मानसिफोरा बिदिनो होननाङा मालायनिखौ मालाबाबो। नांगौबा नों सिगां गावनि फेसखौ खोन्था थारमाने मालाय र' आदा दसे थानानै मबाइल नाम्बारा होलां खोनाबाय नालाय माबा नाम्बार लिरना लाखिलाय नै रिसार्ज होनो दा हरगोन आं। मालायनि माबा कन्टेन्टखौ माबायोबा 50% बा 50% माबा इउस दा खालाम आरोना 20 बा 30%सो इउस खालामनानै गावनिखौ बांसिन इउस खालामनांगौ आरोना नङाबा रिउस कन्टेन्टआथ' जेरैखिजाया फैखायो आरो फैयाबाबो रिउस कन्टेन्ट फैयाबाबो मनेटाइसआवहाय प्रब्लेम जायो आरो बेनो मोनसे। ओमफ्राय मालायनि जानला मोनला होनाङा ओंखायनो नंगौ
औ आं मिथियामोन आगै दे मिथिया दे अरजाला ओमफ्राय डाइरेक्टल' नों बे भिडिअखौ डाइरेक्ट दादान आरोना नङाबा नोंनि बे मा होनो इमप्रेसना डाउन जागोन आरो ना नोङो नांगौबा सिगां ओरैबायदि खालामग्रो बेखौ प्राइभेटाव दोनग्रो आरोना प्राइभेट नङाबा माबाफ्राव प्राइभेट माबायावहाय नङाबा मोनसेया मा होनो आनलिस्टआव दोनग्रो ओमफ्राय बिदिनो उनावहाय दाननानै ला आरो ना होमबानो जेबो नङा नङाबा डाइरेक्टलि नों मोननै मोनथाम भिडिअ दानोबा जाहैबाय नोंनि बे इमप्रेसन थांनाय माबा थांनायाहाय माबा जागोन आरो डाउन जागोन आं हरबाय दे नै आब' अनजुलि नै दंबावो होमबाबो 8 मिनिट 26 सेकेण्डनि भिडिअ बियो ओमफ्राय 7 मिनिट थांबाय आरो ओमफ्राय गैया बर' मोनाखै ग्रुपनि लिंक नै बेखौ नाय नैबेलाय नै ग्रुपनि लिङाबा नों दानो मोनथ'वा ना नोङो नोंनि बेखौ माबाग्रो नोङो ग्रुपावहाय एसे नियम दंबावो नों बेजों माबा कन्टेक्ट खालामग्रो आं ग्रुपनि लिंकखौ माबानि बे प्रमेस सारजिनिखौ माबाबाय ओमफ्राय ओरैबायदि होननानै थिनलांदों बियो बर' कार्टुन लाइभ स्ट्रिमनिफ्राय फैदों होननानै खोन्थानो थिनलांदों होनबानो नों सापर्ट मोनगोन आरो रिटार्न मोनगोन जेरैखिया दा बिजिनो सारा जोंना प्रमेस सारा ओंखायनो थांबाय आरो हरबाय दै माबानै दंबावो भिडिअआ नायजोबबाखै 8 मिनिट थांबाय 15 सेकेण्ड 26 सेकेण्ड नालाय 10 सेकेण्डसो दंबावो आरो जिखुनु जाया बेजों कन्टेक्ट खालामग्रो जों सारजों हरबाय आं आब' अनजुलिनो नायदो चेक खालामदो डाइरेक्ट बिनि मा लिंकआव सेरबानो नै डाइरेक्ट थांखायो बे प्रमेस सारनिया आंना दा टेलिग्राम गैया नालाय टेलिग्राम बे मोनसे मबाइलावहाय दा गैया आरो मोनबाय दा बिराद खस्थ' औ दे आदा दे जेबो नङा दे खस्थ'बा आं बेनिखौ माबानोसै नै बेनि मा होनो आनपिन खालामफिनसै आं बेनिखौ गाबोन मोनसे खुलिफिननोसै नामा आगै माखौ चेनेलखौ ना माखौ चेनेलखौ जिखुनु जाया चेनेलाथ' नोङो मोननैया नांखागौ मोननैयालाय ओमफ्राय मोननैबा नोङो बे गिदिर इउटुबारफ्राबोथ' मोननै लाखायो आंहाबोथ' नै मोननै नांगोन उनावहायबो माबा मोनसे जायोबा नोङो दा माबा खुलिदों आरोना र' आं चेक खालामनि नोंनि चेनेलखौ चेक खालामनि आङो सर्ट भिडिअ लाइभ स्ट्रिमाबोथ' दङ फेयारलिस्टखौ माथो खालामना लायाखै प्लेलिस्टआबो गैया नै खालामनानै लायाखै प्लेलिस्ट होबासो नोङो प्लेलिस्टजोंबो नोङो माबा मोनोना प्लेलिस्ट खालामना लायोबा प्लेलिस्टनिफ्रायबो नोङो भिउस फैयो सोरबाफोर माबा नों मोनसेफोर माबाफोर खालामबायबा नों बेनिफ्राय माबा मोनसे मोनो आरोखि ना प्लेलिस्टआथ' नोंना जाबाय कमिउनिटियाव होनानै दङ नै मोनजुलुनि दे कमिउनिटियाथ' जाबाय थिगैनो दङ ओमफ्राय मा दे थिगैनो दं चेनेलखौबो अफ खालामनानै दोनदों बे प्लेलिस्टखौल' खालामना ला आरोना माखासेफ्राथ' थिगैनो दंजोबो ओमफ्राय र' माखासे माथो माबाखौबो होनानै लायाखै नोङो मा होनो डिसक्रिपसनावहायबो अन्नानै आंखौबो सापर्ट खालामना होदो जाहाथे आंबो थुलुंगा मोननाय बायदि बेथ' बेखौ होदों होनाया ओमफ्राय र'
गोदान मोनसे खुलि जायो खुलिनाया ओमफ्राय नैबेखौ दागार आरोना जेबो नङा बेबो मोनसेल'थ' स्टार्ट फैदोंना मोननै दंबावो खारबोबाय आं खारबोबाय टावार गोनाङाव नाङाना चेनेलखौ खुलिजायो खुलिनो थाखाय जेबो नङा दस्रा चेनेल थाबाबो जेबो नङा दे ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय चेनेलखौ खुलिजायो जेबो नङा दे ओमफ्राय बेबो थाथों आरोना दाथ' 1K जाखाबाय एसे खस्थ' खालामनानै नों 1K खालामबाय दा वाच टाइमल'सो नांसिगौ आरो दा वाच टाइमखौ माबा खालामनो नाजादो आरोना ओमफ्राय आं रोङा जाबाय रोङाबाबोथ' लासै लासै रोंलाङो ओमफ्राय फंबाय खोन्था हरदो दे टेलिग्रामनि आइडिखौ आंनिया आइडिया जाहैबाय र' आं हरनि दे आंनि आइडिया जाहैबाय टेलिग्रामनिया मामोनथाय आं बावबावबायसो जारलालै आंना जाहैबाय टेलिग्रामनि आइडिया जाहैबाय 119STK बर' कार्टुन आंनिया जाहैबाय बेनो बेयावहाय सार्च खालामबानो मोनगोन आंनिया डाइरेक्ट सिखारहैखागोन ओमफ्राय प्रमेस सारनिया जाहैबाय लिंक होखादों आं प्रमेस सारनिखौ ओमफ्राय जिखुनु जाया दे मोनसेल' स्ट्राइक फैदों दे मोननै दंबो थेवब्लाबो खुलिना लाबा लाजायो जेबो नङा बेयाव जाया फंबाय माबा डाउनलड खालामनोसो थिनो नों डाउनलड खालामाखै नामा होमबालाय बे दे नों बेयावहाय थांनानै सार्च खालामहै आंनि माबाखौ होमबानो आं बेनि सारनि माबाखौ हरगोन दे आं नोंनो हरगोन आं नैबे 119STK बे जाहैबाय 119आ जाहैबाय जोंनि ग्रुपनि कड नाम्बार आरो ना ओमफ्राय STK बर' कार्टुना जाहैबाय आंनि नाम आयु माथो टाइमा 3:30 बारबाय थैखाबायलै र' अबा डेटआ बारबाय बेयावसो ओमफ्राय मा होनदो थेंकिउ होमबा नै आंहा टाइमा बारा जाबाय बेयावल' हरना दोन आरोना दे उनावहाय आं माखासे माबाफोरखौ खोन्थाहरगोन बिदिनो फैबानो जाबायना आब' मनजुलि नोंबो आं हानायखिनिखौ आंनि जेसेबां नलेज दं बेखौ खोन्थाहरगोन आरोना हानायखिनि नलेजखौ ओमफ्राय र' सोर सोरनिखौ आं ब्लु लाखियाखैमोनथाय आं लाखिनोसै आदा बन ब्लु लाखिबाय दे गाज्रि दामोन प्रमेस सारनिखौलाय लाखिखाबाय टाइमा माला माला जाखो थालखौनो मोनाखिसै रायलायनानैनो बाय दे औ दे बिदिनो माबाबानो जाबाय आरोना आं गाबोनफोर एसे नाजाबावगोन होननानै दाथ' नै माखासेखौ फेयारलिस्टखौ बानायना ला फेयारलिस्टखौ आंहा साला गिदिंलाय लाङालै बेखौ बानायना लाबाबो जायो आरोना आब' रिंकियाबो खालामनानै दोनाखैगोन दाबो फेयारलिस्टखौ फेयारलिस्टआ जाहैबाय नैबेखौ होनो आब' रिंकिनाव नाय नै बिदि माबा बिदिनो नटिफिकेसन माबा सिखारो नैबेखौ होनो जाहैबाय फेयारलिस्ट बेखौ बानायनानै लायाखै आब' रिंकियाबो होमबा आब' रिंकि नोंनिखौ ब्लु लाखिनोसै दे आदा मेक्स नोंनिखौबो लाखिनोसै बे आंनि माबायावल' हर होमबानो आं माबागोन आरोना प्रमेस सारनि माबाखौ होमबा आं दोनथ'नोसै दे माला बिदि जाखो टाइमखौ मोनाखिसै दे आदा होमबा दोननाय जाबाय आङो